Luka istawa kailai bare phaito jong ro kailai bare khem aro nangkhul phaitomse naw jato nai tani oilanchi kathaya nai tan naro ang nai tan na আমার লাগি আতানি কোন না হাতে কাটি bakhachi mai mai songna ha phati hogra bakha jam bulat ma song ta sia awai song to bukhe hau thau song lai na Fardi atani horot Ele deja kailai bare khushi manem sapai tosi daro क्या वो सजा काम नहीं सामने से खना पा जो तो सजा काम खत संख्या ताई हुस काव सानंग थांग मदोय नु सुनि तोर फेरंग ममा समय या थामताव क्या हम के बु आचैमो पाइकेबु काइलेमो पाइकेबु पुति बेनो याव बेराय थमो बिनियोले बिनि समयनो बंगा आचैमोनि खाकसंमो पाइकेहा ताव के काइलेमो के नुसुनि जो मैमो तोर थे ये तो तंग लाइमो ओंसना इनके केने ओंनाय से लालाय माबा पंदाव खाकसंमा ये ब्रा ओंनि तंफो जुं लोगोराव से खाकसं खुमोंया सिकेtere ग्राम फाइमाय मैमो ओंनाया अमबा जुं खाकसं सान्तिपारा बरा जागाराव जुं सुं फाइमायनाय बरा जागाराव जुं बराव लालाय जुं फनो पा फाइमायनाय आरो ये बुक जुं माचैया लामा जुं फाइलाय मरफो खाकसिमा केनो मालमा तोहारे बु खाकसं मन बा पंदाव जुं फाइमोबा जेनि खाफो जुं खाकसं मा बैनो जुं फाइयो आरो मी जो तो बरा तो नेरो फनो नारो मुनसा मराव खाकसं मासुते मातो ताइ बु खाकसं मनि कावले सायबनो जुं पाय माक्रोय खाकसं मनि नमाले चिनि रिमंग मा बायखिए जुं रिए फनो कुल क्रोय आरो फ खाबां बायखिए जुं ब्रेकिए जराव जुं खाकसं मैनो चिनि दिमो थामुं बायखि जुं फमै मसे आबो मासे खाकसं मले तोर तेचि बाले ओनां सिनाय नि माचो आरो बावो बर तोनरा न खाकसं खुमो बायखे जुं फाइनेराव खाकसं खुमो बा पंदाव ब काइलायनाय ब्राव उखुनाय तिनियोले ब्राव ओंगे थाहा बरमो पंदाव खाकसं मनि तावा याव फाचुं ख अदे खमै पिनो कावले आं बसुनो साने हा जतनो खाकसं हा किया खाकसं म पकमा साने ये लं ति समु तो रिमा तो क्या किसी फाइ साव मे कामनाय मोजां थाला हाय आबा नरा दे कोथि बियो चंफा सिते खाकसं म बाय वा नामो चिनजो तन साकाव थु आरो बिफो तिनियोले जुं खाकसं म सालजरा गाहाम वा जुं जो तो माइसिं फाइनि थुबरो माइसिं तंफायनाय बाय ते तो सो कुनजियो तंफायनाय मो खाकसं म काव तावहा मासा संथियो आवदे